नांगोलखौ जे नन बर' कमिउनिटिस बिटिआर नि नन बर' कमिउनिटिसआ स्पेसियली नागारनानै फैबाय आरो आं बिआर फेरेंगा बा रनजित बसुमतारीखौल' जे सापर्ट खालामालासिनो 40टा समस्तिनि 40 जन केन्डिडेटखौ सापर्ट खालाम थांदों। बिनि गुबै जाहोनानो जादों 17 बोसोर बिपिएफआ नन बर' कमिउनिटिनो हा होगोन होननानै पलिटिक्स गेलेबोदों आरो बिथांमोना नन बर' कमिउनिटिसफोरखौ मात्र माने पलिटिकेल लाबालाबनि थाखाय भट मोननो थाखायसो बिथांमोना मा खालामदों बाहायबोबाय थादों। जाहोनाव दिनै जोंनि रायजो राजाफ्रा जाति जनगोष्ठीया जोंनि सापर्ट जानानै फैदों। आं मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों। नेपालिफ्रा प्रोटेक्टेड कमिउनिटिस, आदिबासीफ्रा प्रोटेक्टेड कमिउनिटिस, ओमफ्राय कुसफ्रा प्रोटेक्टेड कमिउनिटिस। बै प्रोटेक्टेड कमिउनिटिसफोरखौ आगोल बिटिसि जोनोम जानायनि सिगां बिथांमोना हानि खाजोना होयोमोन। किन्तु दिनै बिटिसि फैनायनि उनाव बिपिएफ सासननि सिङावहाय बिथांमोना मा होनो लेन्ड हल्डिंनि जरिमानासो होनो गोनां जादों, लेन्ड अकुपाइड जरिमाना। होमब्ला बिसोर जे थगायजादों दिनै नेपालिफ्रा हमदांनो हादों, सावथालफ्रा हमदांनो हादों, उरावफ्रा हमदांनो हादों। जायनि जाहोनाव बिथांमोनखौ किक आउट खालामनानै गोदान सरकार दानानै जौगाथाय लाबोनो थाखाय, सान्थि गायसननो थाखाय आरो जोंनि खाथियाव माने इउनिटिनि एनाजरि होननानै बुंगोन, खौसेथिनि माबाखौ जौलेंखौ खाज्रायफिननो थाखाय बिथांमोना दिनै इउपिपिएल हान्जाजों जइन जाफैदों आरो सापर्ट होदों। दिस इज द मेइन पइन्ट अफ सापर्टिं टु द इउपिपिएल पार्टि। सा ओनसोलनि थाखाय ओरैनो साहा ओनसोलनि बांसिन हायानो माने मा होनगोन फरेस्ट भिलेज। बे फरेस्ट भिलेज हायाव दिनैसिमबो मा खालामनो हायाखै, रायजो राजाफ्रा इक'नमिखौ डेभेलप खालामनो थाखाय एग्रिकालसारनि सायाव जौगाहोनो हायाखै। नंखायनो जोंनि फार्स्ट खामानि जागोन एग्रिकालसारा जेराव मोनसे इक'नमिनि बेकबन जोंनि बिटिआरनि, नंखायनो एग्रिकालसारखौ जोङो फार्स्टआव डेभेलप खालामगोन। सेकेन्डआव जोङो खालामगोन कमिउनिकेसनखौ जोङो डेभेलप खालामनायनि उनाव जोङो इडुकेसन पेरेलेलि जों गासिखौबो लांजोबगोन। दिनैनि दिनाव गुरखा समाज, सान्थालि समाज आरो कुरुक समाज, बे मोनथाम समाजा जोंखौ 100% हेफाजाब होगासिनो दङ। आरो दिनै नोंथांमोना नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावनो मोनबाय, जोङो बे मोनथाम कमिउनिटिजों इन्टेलेक्सुयेल डिसकासन जादों आरो इन्टेलेक्सुयेल डिसकासनजों लोगोसे जोङो दासो अपेन सेसन मोनसे जागासिनो दङ। आरो बेनि दिनै बेखौ फकास खालामनो हादों दि 14 नं सिरांदुवारावहाय मा होनो जोंनियाव 19,000 नन बर' कमिउनिटि दङ। बेनि गेजेराव जोंहा रोखा 60% नन बर' स्पिकिं कमिउनिटिया फ्रम द टटेल कास्टिं जोंखौ सापर्ट होनो थांखागोन। आरो दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों नोंथांमोना प्रेक्टिकेल प्रमाण होनो हादों। आरो खाम्फाया जे मोनसे बाथ्रा होनदों नन बर' कमिउनिटिनिफ्राय मोना होननानै, बिथाङा पलिटिकेल मोनसे डायलग होदों। बिथाङा गोहो दंब्ला देखायथों, गुबुन गुबुन जाति सम्प्रदायनि गेजेराव थांनानै बिथाङा देखायथों बिथाङा बेसेबां सापर्टार दङ। আজি সভাটো হ'ল আমাৰ বিটিআৰ গোৰ্খা সমাজৰ জইন সভা আছিল। লগতে এই জইন সভাটো এইটোকে আমি কৰিছিলোঁ যে সৰ্বপ্ৰথম 14 নং চিৰাংদুৱাৰ সমষ্টিৰ প্ৰাৰ্থী আমাৰ ৰঞ্জিত বসুমতাৰী জিকৰ কাৰণে মেইন গুৰুত্বপূৰ্ণ সভাটো ৰখা হৈছিল। তাৰ উপৰিও আমি আজি 17 বছৰ যোনটো ভুক্তভোগী গোৰ্খা সমাজ, লগতে 17 বছৰ কাৰ্যকালত আমাৰ বিটিচি গভৰ্ণমেণ্ট প্ৰশাসন লগতে বিপিএফ পাৰ্টীয়ে আজি গোৰ্খা সমাজক বহুত দমন নীতি আৰু লগতে ডমিনেট কৰি ৰাখিছিলে। তাৰ উপৰিও আমি সকলো চিৰাংবাসী গোৰ্খাই মানে এটা চেঞ্জৰ পৰিৱৰ্তন বিচাৰিছোঁ। পৰিৱৰ্তন আনাৰ কাৰণে আজি আমি কাম কৰি আছোঁ। আৰু লগতে আমি সকলো চিৰাংবাসী লগতে সম্পূৰ্ণ বিটিআৰবাসী গোৰ্খাক আমি ইয়াৰ পৰা আহ্বান কৰিছোঁ, অহা দিনত সকলো গোৰ্খা জনগোষ্ঠীয়ে পৰিৱৰ্তনক লৈ পেলাই সম্পূৰ্ণ বিটিআৰবাসী গোৰ্খা লগতে ইউপিপিএলক ছাপোৰ্ট কৰিব বুলি আমি বিটিআৰ গোৰ্খা সমাজৰ ফালৰ পৰা এটা আহ্বান ৰাখি